हाय लोगोफोर, आंनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आं नैबे मोनसे आबाद खिथानो सानदों। बे आबादानो जाहैबाय दानि गोदान आबाद। बे आबादनि मुङानो जाहैबाय सानहेम। बे आबादनि मुङानो जाहैबाय सानहेम। 80 बिगा दं बेहाय गासै। जों साथामजों मावनानै जों ट्राइ लानायदों बेसेबां जायो। नैबेबायदिनो फिथाइया दा नै बिबार बारगासिनो दङ, फिथाइ थायगासिनो दङ। बे आबादखौ जों दागगारि खाथिनि 1 नं फुलबारियाव मावदों। गासै 80 बिगा दं बेहाय। बरिया जासाबदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो। थेंक इउ।